Chinatown को साइकेल फोरजों बेरायदों बिसोरो पुरा चाइनिज आखरनि लिरजोबनाय जायगानि नामफ्रा दखाननि नामफ्रा खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आङो नोंथांमोनखौ होनदोंमोन दि आङो आंनि हस्टेलखौ सोलायसिगोन दा चेक आउट खालामसिगोन हस्टेलखौ चेक आउट खालामनानै जोङो मटर बाइकखौ रेन्ट खालामगोन दा चेक आउट खालामसै जोङो ओके लेट्स गो थाइलेन्डआवबो ग्रेब एपआ सोलियो ग्रेब एपआ साउथ ईस्ट एशियायावनो पपुलार जानाय लोंनायबो अर्डार खालामनो हायो ग्रेब एपआव टु व्हीलारबो बुक खालामनो हायो बेनिफ्राय फोर व्हीलारबो बुक खालामनो हायो सासेल'बा माने टु व्हीलार बुक खालामनाया मोजां मानो होनबा टु व्हीलारा बिराद दाम खम जों सानै नालाय उफाय गैया गंसेयावथ' थांनो हाया बेनि थाखायनो जोङो फोर व्हीलार टेक्सि बुक खालामबाय अब्लाबो शेयरिं जाबाय सानैजों सानै साथाम माने चिप जायो आरो साथाम सानैबा माने बुक खालामनो हायो नङाबा बिराद एक्सपेन्सिभ जायो हारसिङै जुदि बुक खालामनांगौ हुआ जोङो दा मटर बाइक रेन्ट खालामनो नागिरदों दा बेखौनो थांगासिनो दं जोङो नायनोसै बेसेबां दामाव मोनगोन बेंककआव ट्राफिक जायोलै मानो होनब्ला मानसिफ्रा साखा खब्रैल' सालायोना बांसिनानो बेनि थाखायनो माने आननेसेसारि जाम जायो जोंनि इन्डियाननि बायदि भियेटनामावबा बिराद मोजांमोन मानो होनबा भियेटनामनि मानसिफ्रा साखा खबनैल' इउज खालामदोंमोन नालाय बेनि थाखायनो माने आननेसेसारि जाम जायाखैमोन बाहायथ' बा बिराद गोलाव गोलाव लाइन नेनांगौ रेड लाइटआव दाबो मोनहैयाखै नुवाखै बिराद टाइम लाबाय बाइक रेन्ट खालामग्रा जायगायाव सफैबाय दा थांनोसै रायलायनोसै बेसेबां दाम लागोन सानथामनि थाखाय बुक खालामबाय 650 बाहात लादों सानथामनि थाखाय बेनिफ्राय सिकिउरिटि डिपजिटखौ 2000 बाहात लादों जेबो डकुमेन्ट्स लायाखै बिसोर अनलि पासपर्टखौ स्केन खालामदों आरो लादों बेनोसै 2000 बाहात सिकिउरिटि डिपजिट बेनिफ्राय एडभान्स पेमेन्ट फर 3 days 650 बाहात ओरैबायदि गरम दिनैबो बाब्रे बा हटेलनि लकेशनखौ जीपीएसआव होबाय दा होलांसै जीपीएस नायनाय सानदोंमोन माने हटेल जागोन नाथाय बियो होम स्टेसो नोंथांमोन देखायनोसै नै बाहाय जिरायग्रा दङ जिरायग्रा बेनिफ्राय नै बियो बाथरुम किचेनबो दङ नै किचेन बियो किचेन संनानै जानो हायो बियो सिंगल रुम जों बे रुमखौ बुक खालामाखै वाशिं मेशिनबो दंबावो जोबोद मोजां वाशिं मेशिन गस्लाफोरखौ सुजोबनांसिगोन बिराद लेथ्रा जानानै दङ दा रुमखौ देखायनोसै बाहायबो माने वाशरुम दङ नै बाथरुम शेयार खालामनांगौ बाथरुम एटाच नङा जोंना रुमा बेनो एसि दङ बेनिफ्राय वार्डरब दङ नै काबर्ड गस्ला सुनो हायो मेशिनजों मोजां जाबाय टेबोलबो दङ नै आराम जिरायनानै एबा एडिटिं खालामनो हासिगोन गुबुननि रुम नैबे बेयो गुबुननि रुम आरो नै बाहायबो मोनसे रुम दं मैया दुगैयाखैमोन ओरैबायदि लेथ्रा जानानै दं दा दुगैनोसै एसे रेस्ट लानोसै बाहेरायाव ओंखाम जाहैग्रोनोसै दुगैखांनानै नायदो नै बेनो कमप्लिट विला जोंनि जाजोब्बाय बियो हरनै हरथामनि थाखाय मोजांथार पुरा न' बायदिखा जोंना नै स्कुटिया बेनोमोन 360 बाहात होबाय सानथामनि थाखाय steam rice wow after that we get like that can I see this one layer inside this one inside? This is empty oh empty okay good ओंखामल' साप्लाय खालामो बिसोर मोनसे पेकेटआव 10 बाहात जायोदां you know this system
Omelette. chili Omelette. बेखौनो 50 बाहात होबाय 112 रुपिस जेबो गैया दाउदै एसे होबाय ओंखाम एसेल' बेनिफ्राय दाउ बेदर पाउडारफोर बायदिसो ओरैनो मोननै मोनथाम ओंखाम जाखांबाय ओंखाम जाखांनानै नै सिस फैनोसै वाशिं मेशिन दंना टेनसन गैया नै सारबो दंखायो फ्रि पाउडार जोबोद मोजां वाशिं मेशिन on then speed then start जोङो हमस्टेनिफ्राय ओंखारबाय दा चाइना टाउनाव थांनो नागिरदों थाइलेन्डआवबो ड्राइभिंआ इन्डियानि बायदिसो नोंथांमोनखौ बयखौबो चाइना टाउनाव बरायबाय बेयो बेंकक थाइलेन्डनि चाइना टाउन भेरि पपुलार मार्केट बाहाय माने A to Z गुड्सफोरखौनो मोनजोबो गाननाय जोमनाय देलायनाय साजायनाय जानाय लोंनाय A to Z गोबांथार टुरिस्टफ्रा बाहाय फैनानै शपिं खालामफैयो माने बायफैयो सोरबा सोरबा जास्ट बेरायनो फैयो सोरबा सोरबा जाफैयो लोंफैयो आङो दा नोंथांमोननो एसे एक्सप्लर खालामनानै देखायनोसै आसा खालामबाय नोंथांमोनहा बे बेंकक थाइलेन्डनि चाइना टाउनखौ इन्जय खालामगोन होननानै माबा एवदों खान्थाल बेगर बायदि माबायदि मोनखो नुनानै पुरा चाइनिस आखरनि लिरजोबनाय जायगानि नामफ्रा दखाननि नामफ्रा नै जानाय लोंनाया खांख्राइ बेनिफ्राय बेखौ मा होननांगौ जाखो गोथाङैनो जायोना संनानै जायो जाखो थाइजौ खहे ग्रेप्स आलदा रोखोमनि थार आंगुरा आलदाबाव बेयो आलदाबाव पियार्सआ नै बिराद जारौ जारौ आपेल बायदिथार चाइना टाउनखौ साइकेल टरजों बेरायदों बिसोरो ओरैबायदि बिहिर मानसिफ्रा नुबायना गोबांथार टुरिस्टफोर फैयो बाहाय शपिं खालामनो थाखाय लकेल मानसिफ्राबो फैयो जिनिसफोरनि दामफ्रा बेसेबांथाय बायबासो मिन्थिसिगोन नै हिन्जावफोरनि देलायग्रा मानसिफ्रा ओरैबायदि जोबनोनो थांखाया बेलासिनि 5 बाजिसिमल' नालाय अलमस्ट A to Z जिनिसफोरखौनो मोनो बाहाय देलायनाय गाननाय जोमनाय न'नि डेक'रेशन बा खानायबो फानो माथो नै खानाय नखलि जोबनोनो रोङा मानसि मानसि बिराद गिदिर एरियाया बाहाय थफि थफि नै मा रोखोमनि थफि बायनो बाहायबो थफि
बिग सेन्ट्रेल मलाव फैदोंमोन बेनिफ्राय बल्टा बियो बल्टा ग'प्र'नि बेटारि हेन्ड ग्रिप रिमट कन्ट्रलबो जायो दा बेखौ आङो बायबाय 5,900 बाहात लादों बियो 5,900 बाहात लाइक 13,000 सामथिं जाबाय इन्डियान मानियाव दा आङो माने रिमट कन्ट्रल बायदि बाहायनो हासिगोन बेखौ आरो बेटारियाबो सिन्था गैला बाहाय बेटारियाबो थरनै ग'प्र' बेटारिनिजों एखे जाहैबाय दा माने नन स्टप आङो सानसे शुट खालामनो हासिगोन लास्ट टाइमाव आङो भियेटनामाव बायनो नागिरदोंमोन नाथाय भियेटनामाव गैयामोन बियो दा थाइलेण्डआव बायफैबाय आं बेंककआव केमेरानि दामखौ थाइलेण्ड आरो भियेटनाम एखेखौनो मोनदों आं माथो नै बाहाय बल्टा बेटारि हेन्ड ग्रिप बेखौ आङो बायदों नोंथांमोननि डनेसननि फैसाजोंसो नोंथांमोनहा लास्ट टाइमाव आं जेब्ला आंना केमेराया खावजादोंमोन बे समाव आङो फान्ड रेज खालामदोंमोन गोबांथार मानसिफ्रा हरदों जा एसे हायो सोरबा 5,000 सोरबा 2,000 3,000 1,500 1,500 200 100 20 रुपिस 50 रुपिस 1 रुपिसबो हरदों सोरबा सोरबा रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय दा माने उइदाउट टेनसन आङो माने भिडिअ बानायनो हासिगोन मानो होनबा बाहाय एक्सट्रा बेटारि दङ बेखौ होनो सेन्ट्रेल वाल मल बिराद गिदिर बेंककआव बेनो देरसिनगोनदां गासिबो जिनिसफोरखौ मोनजोबो बाहाय थेंक इउ सै